fida. Kamania tuh, kita untuk kamania, usul membatai. Apian hina jatuh. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुंजा बरगायारि ब्लग्स आरो फिन खनसे बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ जों सान्थिफुराव दंफैयो आलासि जानो आदामोननाव मैयानो फैदों दा भुटानाव बेरायहैनो ओंखारदों नायलांबाय था लोगोफोर एसे नोंथांमोननो हागौमानि शेयार खालामगोन आङो देलायबाय नै देलायखांजोब्बाय गासिबो बिहामजो बेयो आदानि बिहामजो हेलौ देलायखांबाय औ गंगार अलिफोर नायनो ना औ जारौआ देलायखां जारौ हेलौ बै बाबु आदानि फिसाला बाबा हेलौ देलाय मंग्रा देलाय बाजै जानि बाजै भुटानाव थांसै ना बाजै नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोनहा ओइ जोंना थख्लुआ गाबदों थख्लु आदा बेयो आदा आदानि फिसौ बिहामजो थख्लु फिसाला थख्लु जानि गथ' दुस्थ'आ गाबदोंसो नै थख्लु बोलो बोलो बोबो हेलौ हाय बोलो गाबदों रागा जोंदों बिमाजों रायजादों गथ'आ बोबौ गथ'आ आबौ गथ'आ थांनायसै भुटानाव हाबनो मोनो ना मोना ओइ डकुमेन्टसखौ लायाखैना आंनि बेगाव नोंसोर लायाखिसै रावबो ओइ बाजैया बावमारबायमोन लाजोबदों आंबो ओइ बाजैया हाबनो मोननाय नङामोन होनबालाय बेसेबा साखाया सानख'नो हाया जोंना गारिया टेम्पुजों थांगोन जों टेम्पुजों माखासेफ्रा हेल' आबै आदानि फिसाजो ओइ दै नुबायदिसो नुबायहाय नोंखौ नानि दै नुबायदि नुबाय ओरैबायदि मैदेर बायदि फुंखाबाय दै नुबायदि नुवाखैब्रा Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning. Show me there's nothing fake to me now. I wanna wake up with you in the morning. Say what you wanna say. दा गारियाव बाजैनि बिबनाव हाबफैग्रोबाय जोङो नै फिनथिं लोगोफोर दैया बिराद खस्थ' खलबो गैयाना रोगायोसोनो रोगानानै जमा खालामो गैया नै दैयानो गैया बेस्राफोर गासैबो बिदि टेंकियाव दोनफैयो आरो रोगा मोजाङै दं दा बाजै बाजैनि बिब' एखेखा बाजै बादि दा मा हो अबेनिनो आं भिडिअ'सो खालामदों बाजै मा गामि होनो बेखौ हा 1 नाम्बार खाग्राबारि अ दागगारि खाग्राबारि ना आजाबाबो हिनजावनि ड्रेससो गानो जोंना आजाया ना हेल' बाबा हेल' मामि बिबाजै बिबोनां जानि नानि आदानि फिसाजो जानि बिहामजो रानख्रेब ओंखाम जाबाय नै ओंखाम बाबा
अमा बेदर ना दालि जहल नाजों अमाजों आलु दालि